बिथांनि एलबाम मोसानायफोरखौ इउटिउबाव गुबुन गुबुनाव नुदों फांसनफोराव मोसाबाय थायो बिथाङा मोनसे मोसानायनि गेजेरजों बिराद फेमास जादों बर' समाजनि गेजेराव बे मोसानायनि नामा मामोनलाय मा मोसानायमोन बियो बे मेथाइनि नामा मेगन बेखेवाब्लाबोमोन बेनि एक्टरनि मुङा बिबेक गयारीमोन बियो बिबेक गयारीया आंनिनो बिबथै जायो औ ओमफ्राय आं आबौनि नामखौ बावबाय नाथाय बिथांनि बिमानि नामखौ आं गोसोआव दं बे आबैनि मुङानो जाबाय बिलाइस्रि गयारी आচ্ছা सुदेम सना नोंथाङा मोसानायजों लोगोसे मा खालामो दा मा खालामबाय दं फरायनाया बेसेमोन आंना फरायनाया दा एसे दोनथ'दों आं ग्रेजुवेट जाबाय थांनाय इयारावसो इंलिश अनार्स लानानै आं ग्रेजुवेसन खालामबाय इंलिश अनार्स लानानै ग्रेजुवेट जाबाय आं थांनाय बोसोरावहाय ओमफ्राय दा कचिं लानानै दंथ'यो मोसानायजों लोगोसे दाथ' स्टुडेन्ट होनजायो स्टुडेन्टआनो जा कुइसन खालामबाय दंना सारा आंखौ औ आंनाथ' हबिया होननो थांबाथाय डान्सआनो डान्स एक्टिं बेनो औ आं 2023 आवहाय फार्स्ट गिबि खेब फिल्म बानायनाय जादों मोसा होननाय नोंथांमोना नुबाय जानो हागौ बे सावथुनावनो बिथां जोंनि बर'नि मुंदांखा फावखुंगुर बिथाङा दा लिंसारा दंमोन आरो फावखुंग्रियावहाय आब' फुजि दंमोन ओमफ्राय आरो सेकेन्ड लिड रलावहाय बे जायबा मेगन बेखेवाब्लानि एक्टर बिबेक गयारी ओमफ्राय बेनि को एक्टराव आं दंमोन आरो जों साब्रैजोंमोन बे सावथुनाहाय थेंक इउ जोबाखै र' नोंथांजों लोगोसे दङ मोसाग्रा हिन्जावसा सानै हौवासा सिगां समाव नुदोंमोन जोङो हिन्जावसायल' थाफायो नोंजों दा हौवासाबो लाफाबाय सोरनि खावलायनायाव सोरनि आइडियायाव थाफानाय हौवासाया नों लाबोदों औ माने जोंना डान्सआव होननाय बायदि जायो माने जेसेबां सुबुङा बांसिन जायो अब्लाना जोङो डान्सआव एसे क्रिएटिभिटिखौ बांसिन लाबोनो हायो जेथिया हिन्जावसाफोरल' मोसायो अब्लाना नायग्राफोराबो एसे खाबजाया जायो बेखौ आं औ अडियन्सआ एसे बर जायो बेखौ एसे निजिनो हमदांनो हानानै एबारहाय सासे हौवासा जोंनि टिमावहाय एड खालामनोसै होननानै बिथां फंबायखौहाय एड खालामनाय जादों स्मार्ट गार्ल जोबोद स्मार्ट हिन्जावसा साक्सेस जागोन उनाव फिउचार दं थेंक इउ भेरि माच सुदेम सना अके थेंक इउ भेरि माच मा नाममोन बाबुना मा नाम र' ओरै फै मा नाम बाबुना मा नाम Good evening, everyone. आंनि मुङा दिमासा बसुमतारी आं बेसिकेलि नारायणपुर जायो जोंना नारायणपुर एरिया गर्ल्स गिबियावनो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो बावहरग्रोनाय थाबाय लोगोसेनो रोजा रोजा साबायखर गासैबो रायजो राजा अडियन्स नोंथांमोन बेयाव नुजाथि फैनो हानायनि थाखाय ओरैनोथ' आङो दा एजुकेसन क्वालिफिकेसन होनोबा एचएस कमप्लिट खालामबाय खिन्थु रिजाल्टखौ मोनथ'वाखै ओमफ्राय लोगोसे मडेलबो आं सासे मडेल फार्स्ट अफ अल आङो 2020-25 स्टार्ट खालामदों बे मडेलिं जार्निखौ ओमफ्राय दा आंनि गिदिरसिन टाइटेल होननानै बुङोबा ग्रेन्ड नर्थ इस्ट 2023 ओमफ्राय रिसेन्टलि मिस्टार डिभाइन इन्डिया 2024 आरोबाव बेबायदिनो गोबां फिसा टाइटेल दङ आंनि हबिसखौ बुङोब्ला बेरायनानै मोजां मोनो मोसानानै मोजां मोनो बेनो थेंक इउ सो माच मा नाममोन फंबायना मा नाममोन दैमासा बसुमतारी भेरि गुड स्मार्ट बय योर फिउचार इज ब्राइट ओरै फै जारौ ओरै फै एसे बाथ्रा बुंनोबो सिखायनांगोन दे मोसानायल' जोबा जानाय नङा बाथ्रा बुंनोबो सिखायनांगोन नङाबा नोंसोर जुनियर आर्टिस्ट जानानै थांगोन दिना सुदेम सनाया एक्ट्रेस जागोन गोजौआव थांगोन नोंसोरो जुनियर आर्टिस्ट जानानै थाबाय थागोन स्मार्ट जा ओरै फै मा नाम सोरजिता बर' मा खालाम हबिफोरा मा खालामनो मोजां मोनो
डान्स डान्स ओमफ्राय मा आरोबाव इदि बेरायनानै मोजां मोनो ओमफ्राय सोर लाबोनाय मोसानायाव सोर लाबोनाय सनियाया फैग्रोयोमोन आरोना ओमफ्राय बियो जों गामि खाथिनि नालाय ओमफ्राय इजों मोसाग्रा सासेया हाबा जाबाय माने ओमफ्राय बि थांबाय नालाय आंखौ लिंना लाबोबाय बियो अदालबारि सानैबो भेरि गुड आंना सनिया बसुमतारी आं मोसानानै मोजां मोनो इदिनो बेरायनानै आंना मोसानाया बोसोरथाम बोसोरब्रैसो जानाय औ आब'जोंनो आब'आ लाबोदोंना आरो भेरि गुड स्मार्ट जा एक्टर जानो सोलों निजेबो गोजौआव थांनो नाजा अके क्रिएटिभ जा क्रिएटिभ मालायनिखौ कपि खालामबाय थानो नाङा एन्ड आइ अलस' रिकुवेस्ट एलिसा बर'खौबो आं खावलायदों